दे गथ'फोर लाबोदो रुटिया जानि मा रुटि माखौ जानो औ नोंसोरलाय माथो रुटि लाबोदोंनो रुटि जानो नागिरदोंनो आंबो जानोसै आंनो बारा नाङा दे आंनो गांब्रैसो होबानो जागोन रुटिखौ माबा जोंफोर जानो लाबोदों नामा जोंहा बोरमानोसो होनो लाबोदों मा औ होनबा रुटिखौ जुदि नोंसोरो बोरमानो होनो लाबोदों होनबा थांनाय ओंखाम एसे संहैनाय ओंखाम जालांनि बिराद उखैथारदों दादै बेयाव जोंफोर ओंखाम संनो फैयाखै जोंहा न'सो साफा खालामनो फैदों जोंहा गाबोन थाफैनांगौ मा ओंखाम संनो फैयाखैलै नोंसोर जाया होमबा जाया जोंफोर रुमनिफ्राय जाबोखाना फैखादों मानो सङा थांनाय संहैनाय एसे आंबो ओंखाम उखैसोदों आंलाय नोंसोरजों ज'सो जाफानो सानदोंमोन नोंसोरखौ एसेबां दिन लोगो मोनाखैमोन गैया गैया जोंफोर ओंखाम संनो टाइम गैया जोंफोरा न'सो साफा खालामनो फैदों जोंहा गाबोन थाफैनांगौ न'आव बै रुम भारायाव थाबाय थाया जोंफोरो खथ' खामानि दंबावो न'आनो लिरखायाखै जोंफोरो औ दादै जोंफोरनि न'आ बेसेबा गाज्रि जाना दङ धुला बाला सिमेन्ट जोंफोरा साफा खालामनांगौ बेफोरखौ जोंहा गाबोन थाफैनांगौ जोंफोर ओंखाम संनो ओंख्रि संनो जेबो टाइम गैया मा इसे ओंखामखौनो संनो हाया आरो हाया होनबा मा बुजि मोना नामा गावबा गाव न' दङ गावबा गाव न'फोराव संना जा जोंफोरा टाइम गैया नोंसोरो आंखौ बेफोरबायदि अयनायद्राय खालामनाङा दे मा अयनाय खालामखो जोंखौलाय जोंफोरा न'सो साफा खालामनो फैदों बेफोरबायदि संनाय खावनाय जानाय खालामबाय थाबालाय माथो जोंफोरो समखौनो मोननाय नङा न' साफा खालामनो मोनालाय लांगोन माथो जोंफोरा गाबोननो न'आव थाफैनांगौ थुदो मोस्रोम जोंहा रायज्लायबाय थानो सम गैया न'फोरखौ जोंहा लिरैसै थु मोनागोन अबावबा थाब थाब साफा खालामनानै थाब थाब थांनोसै ओमफ्राय गाबोन फुङावनो फैनोसै आंखौ नोंसोर एसेबां अयनायद्राय खालामबाय माने सैमा रखम खालामदों नोंसोर आंखौ नायना लागोन ओंखाम बोथिसेल'खौनो नोंसोर आंनो होआखै दिनै धोनि जानायखाय ओरैबायदि लेबेल जाबाय थारमानेके मानसिबो सिनाय हाया जाबाय मानसिफोरखौनो जुनार रखमसो बाहायग्रा जाबाय बिसोरो सिखाव खालामनासो धोनि जादों ना गाज्रि खामानि मावनासो धोनि जादों बेखौनो गाजा लेबेल नायगोन र' नोंसोरखौ बाराबा गुन्दासो लागायना होगोनलै रखर आखायाव जुदि फैसा थानायमोनबा नोंसोरखौ सासे सासे नायना लागोमोन आङो रखर ओंखाम संना होनायखौथ' बाद हो गावसोरा जानो लाबोनाय रुटिखौथ' आंनो गांसेबा गांनै होनो हागौ आं जानो होननायखायबा बोरमानोसो लाबोनाय जाबायलै चल' दा माथो खालामबावनो पेट में सुहा दावराहै हे दा माइरंबो गैया न'आव इसेबो दखानाव थांनानै एसे परिमल माइरंखौनो बायना लाबोनोसैलै नङाबा जानाय नंला फाफि गथ'फोरखौ आंनि बाथ्रायाव गलिगोन सानदोंमोन नाथाय गैया बांद्रायसो गाजा जाना दंसिनो माथो बिसोरलाय बिदिबालाय मा जाबावगोनलै थख्रा गुवाहाटियावनो खामानि मावनो थांनांसिगोन खोनालै आरोबाव बे न'आव थाबाय थाबालाय बोरै जानो हागोन आंलाय बिसोरबो आंखौ नायफिनलाबा आंलाय सानदोंमोन बिबारि मोना आङो सानफ्रोमबो ओंखाम संना होगोन आंनि बाथ्रायाव गलिगोन होननानै नाथाय गैया जानाय नंलालै बेफोरबायदिबालाय बोरै सोलिगोन आंलाय माखौ जागोन आं माखौ जाना थागोन न'आवबो गरसेबो माइरं गैया आखायावबो फैसा थाइसेबो गैया खैनाफोर मना लालायनानै अबाव थांनो नागिरदोंलै गुन्दै लायनो थाङो र' गेदेरफोर नोंसा अमा दङ न' दङ आंनि नङा गायदेनि बेफोरबायदि अमा बोरमा दाउ फिसिबा मोजांसो थाइसे थाइनै खरसा जानो मोनो नङा होमबा नंगौ र' नंनायालाय गेदेरफोर खैनाफोर दाथ' नोंसा गायदे आयंआ फरायलाबो नङा होमबा गैया फराया स्कुलावनो थाङाबा एसेबां थांनो थिनो आं गैया थांथारा बेथो मा बिदिनो लाखिबाय थानोसै आरो फिसा हिनजावखौ हाबा हरला नामा हरगोन र' गेदेरफोर हरगोन मानो हरा जानो सोरबाफोर मोजां मानसिफोरा नायनो फैबा हरनांगोन र' गेदेरफोर हरदो खैनाफोर लाखिबाय थानांला मोनथिबायना दा बैसो थानायावनो हाबा हर नङाबा एसे बैसो जाबा बोरैबा नुगोन दानो हरखा हरगोन र' दा रावबो नायनोनो फैयाखै माथो रावबो सोंथ'वाखै माबालाय खैनाफोर आंनियाव सासे दङ र' खैना नागिरगासिनो साख्रियाला खिन्थु आर्मि मा जगाजग खालामनानै होनांगौ नामा खैनाफोर आयु हरनायालाय हरगोमोन र' साख्रियावला नङाबाबो दखानिफोरबाबो हरगोमोन दखानि नङा मालाय आर्मि साख्रियानो मावो फौजि हरोबालाय जगाजग खालामना होनोसै खैनाफोर दा हरनायालाय हरगोमोन र' आङो दा गायदेखौसो लांगोन ना लाङा मानसिया बारा फरायासैबो ना जागोनलै बारा फरायाबाबो जागोन बेसांसिम फरायनाय आयंआ गैया बेथो गेदेरफोर मेट्रिकखौनो पास जानो हायासै क्लास 9खौ पास जाखांनानै माबा क्लास 10खौबो क्लासखौनो लानो थाङासै बिदिनो न'आवनो थाबाय थाबाय अख्राथार बुबाबो रायबाबो थाङासै दे थेवब्लाबो लांगोन खोना दे
आंखौ नागिरनो होगासिनो खैना सासे आजिखालि खैना नागिरनायाबो धेमालि बाथ्रा नामा नङा होमबा खैनाफोर खैनाखौनो नागिरनो मोननो नागिरा मालाय बुकिं गोजा औ नंगौथ' आरो मा खैनाल' बरखौबोसो नागिरना मोना जादों आजिखालि औलै ओरैनो गायदे आयंआलाय संनो खावनो रोंगोन ना रोङा रोंगौ गासैखौबो रोंजोब्बाय गिदिरफोर नाथाय बारा ओरै खामानिफोरखौ मावनो नागिरा आरो बादुलि बेफोरलाय मा सिख्ला मानसि सिख्ला टाइमावलाय बाखायो उनाव मालाय हाबा जाबाथाय मावलांनाय जालांगोन ना औ नंनायालाय नंगौ र' गिदिरफोर दा गायदेखौसो लांगोन लाङा लांबाथाय हरगोन दे मानो लाङा लांथारनांगोन बिसोरो आं दङ ना दे होमबालाय हरगोन दे लांगोन बालाय जगाजग खालामबानो जाबाय नोङो दायो न'आव थांनानै फन खालामहैनांगोन र' दे खालामबानो जाबाय आंबो दायो हराव बिफाजों रायज्लायनांगोन र' बिफायाबो फैयाखै न'आव दे नोंसोराबो मोजाङै रायज्लायना लाबानो जाबाय औ जागोन दे गिदिरफोर दे होमबा खैनाफोर थांसै लोगो मोनबाय मोजाङानो जाबायलै औ नंगौथ' र' गिदिरफोर आयु हे भगबान इसोर गायदेखौ लांनायबा मोजां जागौमोनलै गायदेखौ फसायबा मोजां जागौमोनलै बा साख्रियावला हौवा मोनगोन आर्मि गथ'क आजादियै संसार जालांनो हागोन गायदेया बै आंग्रा मांग्रां थिफुदला सेंग्राफोरजों हाबा जास्लायस्लाय दा नुवाखै जोंहानि जोंसि बिहामजोआ फटक फस्थायना दङ हौवाया जेबोखौनो बायना होनो हाया सिम्फु साबोन जोंखौसो बायना होयो हौवायाथ' गैया बिथाराम गेदेरफोरखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे फसायबा मोजां जागौमोनलै आयु ओइ महारानी नोङो साला महारानी रखम आरामसे मिनि मिनि टिभि नायबाय दङ ओंखामनि संनो जाबाय नोंहा गियान गैया लैथोसे आब' संनि र' बे खोन्दोखौ नायखांबानो संनो सानखादोंमोन आङो नोङो मानसिया मानो एसेबां फालथु बादुलि जालांखो हा मेथाइ सिखाव आपेल आंगुर सिखाव साला नोङो साला जों आइखौ खोजाना खाविखौनो खोजाना खावदों होननानै बदनाम होग्रा ओजोंबादि नोंसो सिखाव आं सानोमोन एसेबां आपेल आंगुर एसेबां बुरजा बुरजा लाबोयो नाथाय साननैनि उनावनो बोरै जोबना थायो होननानै जोंथ' जानायानो थाङा ओरैनो मालाबाल'सो जायो ओमफ्राय रावबो जायालासेनो साननै बा सानसेनि उनावनो मालाबा जोबना थायोमोन बे जोबना थानायफोरखौ नोंनो खावना जायोमोन नंगौ ना जानायालाय जायोमोन र' आङो नुबाथाय थेवब्लाबो खावनाय होनगोन ना मा होनगोन बेखौथ' आं मिन्थिया जिखिजाया आङो न'नि साननानै जायोमोन आरो सोङालासिनो खावना जानायानो बुंगोन आरो बेखौलाय नोंथ' सिरि सिरिसो जायोमोन ना आंखौ निमाहा होबानो जाबाय लैथोसे आब' खावना जानायनि थाखाय आब' नोङो बेफोर बाथ्राफोरखौ सिगांनो बुंनांगौमोन आंखौ दासो मानो बुंदों आङो सिगां जेबो सानामोन दाबो साननाय नङामोन नाथाय नोङो जेब्लानिफ्राय जों आइखौ खोजाना सिखाव खावदों होननायनिफ्रायनो आं नोंखौ माने बुंनो गोसो जाग्रा जाबाय मिन्थिबायना ओमफ्राय नोंखौलाय माथो आङो जिबो सुनो होदोंमोनलै नों सुवाखै न' सुवाखै आङो लैथोसे आब' माने आङो गाबोन ज'नो सुगोन सानदोंमोन बेनिखायनो दिनै सुनाय जायासै आयु होमबालाय आंलाय गाबोन माखौथ' गानना थांनांगौ जाखो आं नोंखौ दहायनो सुनो होदोंमोन ओमफ्राय आं गाबोन माखौ गानना थांनांगौ जाखो आं आरो सुबायसो होननानै साननानै नोंखौ जेबो बुङाखैमोन आं दा गाबोन माखौ गानलांनो मा जादोंहाय आयै नुदोंना गांजेमा गोसोम रानिया आंनि गस्लाखौ सुना होआसै आं दा गाबोन बेरायनो थांबा माखौ गानगोन देनाय आं सुनो होनाय गस्लाखौसो आङो गाबोन गानलांनो सानदोंमोन बेखौबो माबा सुवाखैनो मालाय गांजेमा गोसोम रानि नों मानो सुवाखै गस्लाखौ हा आङो मिन्थियाना लैथोसे आब'आदि गाबोन बेरायनो थांगोन होननानै आंलाय गाबोनो ज' सुना होगोन सानदोंमोन दा आङो गाबोन माखौ गानलांनांगौ जाखो आंथ' दख'नाबो गानलाङाना गाबोन मालाय लोगोफोराबो दख'ना गाना आं बेखौनो गानलांनो सानदोंमोन ओइ गांजेमा गोसोम रानि नोङो जोंहानाव थानांलालै नोङो थांदो नोङो गाबोनो थांदो नोङो नोंखौ नायनो हाला आङो नोङो मोजां नंला सिगांनि बायदि मिथिगौ ना आयै नांलालै गांजेमा गोसोम रानिखौ नोंबो थांनो होदो गाबोननो हेंगार हरदो बेखौ नांला आंनो नोंनि मोखांखौ नायनो बासोबाय आं नों जुदि गाबोन थाङाना आंनो थांगोन आं लोगो लानो न'आव थाहैनोसै आं न'आव थाला दिनै नोङो थफ्ला थफ्लि बोनना थाखा मिथिबायना ओमफ्राय गाबोन फुङावनो ओंखारलां आरो खोनासं आदानो लगायना होनाङा आरो आं होखारहरदों होननानै मिथिबाय नङाबा जागोन दे लैथोसे आब' आं गाबोन फुङावनो ओंखारलांगोन नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आं गाबोन फुङावनो थांगोन जिखिजाया नोंसोरो आंनो गारि भाराखौल' होबानो जाबाय नोङो जोंफोरखौ भिखारि सानदों नामा होआ जाजानो गिदों मा गारि भाराल' नोंनो होजोबगोन मिथिबायना नोंनो 5,000 फैसा होनो दङ जोंफोरो बेखौबो होगोन
जिखिजाया गाबोन फुङावनो जोंहानि न'निफ्राय ओंखारलां आगौबा जोंफोर रावबो सिखारियावनो थांनो मोनथिबायना फुंनि 6टा बाजियावनो नोङो ओंखारलां जोंहानि न'निफ्राय मोनदों दासो हा गांजेमा गोसोम रानि साला जोंहानियावनो जायो थायो फैसा खामायो आरो जोंखौनो सिखावनि बदनाम होबावो दा मोनदोंना साला होखारहरजाबाय नंमारगौ दे अननाय होबाबो अननाय होनायखौनो लानो रोङा जागोन दे आंबो नोंसानि न'आव थाबाय थाला साला सैथो बाथ्रा बुंनायखाय लाजि मोनदों नोंसोरो आंखौ बेनिखायनो होखारहरग्रा जाबाय नोंसोरो आंखौ सैला जाबाय सिखावखौलाय सिखाव होनना बुङाबा माथो बुंनांगौ होनबालाय जागोन दे थाला आङो नोंसोरनि न'आव गाबोन फुङावनो ओंखारलांगोन आं 6टा ना 5टा बाजियावनो ओंखारलांगोन आं अबेनि होनना बुंदोंमोन आगैमोना जोंफोरना बिलाइफारानि माने नोंसोरनि मेन न'आ बिलाइफारायावसो ओमफ्राय खान्थाफारायाव भारा थाहैथ'दोंमोन आरो ना औ आदा खान्थाफारायाव जोंफोरो भारासो थाहैथ'दोंमोन मेन न'आ बिलाइफारायावनो जोंफोरनिया बैदि दाखालि गिदिरथार बांग्रिं फैदोंमोन बे बांग्रिंआवनो जोंहानि न'आबो बायदोंमोन ना बेनिखायनो भारा थाहैथ'दोंमोन जोंफोरो ओमफ्राय दा न'खौ गोदानै लुफिनबाय जोंहा माने जोंहानि न'आ ओंखारबाय आरो फाहामजोब्बाय बेनिखायनो दिनै थाहैनोसै न'आव मैयाबो फैदोंमोन जोंफोरो न'खौ साफा खालामनो ओमफ्राय दिनै न'आव थाहैथारनोसै आरो माने भारा न'आव थाला आरो ना ओहो थाला दा जोंहानि न'आ ओंखारबायना दिनै थाफैगोनखायनोथ' मैया साफा खालामनो फैदोंमोन जोंफोरा ना न'फोरा आरो गाज्रि जाना दङमोन खोनानु आदा थुला बाला सिमेन्ट एकदम गाज्रिथार जाना दङमोन मैया जों आगैजों आंजों दोखो दोखो साफा खालामदों लिरदों सिबदों ओमफ्राय दा थाहैनोसै आरो आं आरो बिलाइफारा गामियाव खेबसेबो फैफेराखै मोननो जाबायना जाथ'वाखैलै जाथ'वाखै आदा आधा घन्टासो दंबावो एसे गोजानानो जायो आरो ना आदा